मबे मैगंखौ संब्ला मा डिजाइननि गाननांगौ बेखौबो अमा दाननोबो जोंखौ लिं बयलार दाननोबो लिं ना दाननोबो लिं दाननायब्ला हाफ पेन्ट गाननांगोन जागोन जागोन मोनसे डिजाइन गोनां आरो खाम परिबर्तननि परिबर्तन आरो बिथिं जागोन जे माबा खाम संनाया माबा जिसनि पेन्ट गाननांगौ माबाखौ लाबो मोजां नुबाय तुलुनि बियानि पुरि रुटि सावगासिनो नै नै ओमफ्राय बिथिं खैना गोदाना जगासिनो खम नङा बे जाबाय खैना गोदाननि बिमायं बिथिंबो बिमायं थासो नै बेफोर बिमादै ओमफ्राय बिथिं दंबावो नै ओइलाय नै पुरना गानदों नै खैना नायनो फैदो माबायदि संनो कारिगरफ्रा मोजां ना हामा बबे गामिनि होननानै अरुणाचलनिसो कारिगराबो अरुणाचलनि बनायनाया माबा पुरि बनायनाया बबेनिबा जानोबा इखौथ' नाया माबा मोनामनानै गाराम अरुणाचलनि होननानै बयलसो होनलाय माबा अरुणाचलसो होनोबा बले बयल मा एवदो इयाव आलु फुलकबि मुला दालि पुरिदो जानो ना पुरि सावगासिनो पुरि नै इथिंनिफ्राय मोनामो इथिं ए नंगौ संनाय मानसियाबो डिजाइन गोनां ससे आरो जानजायाव ससे माबा बिलाइ हाग्रायाबा माहानि लाबोदो कारिगरा गोजाननिबो एकदम अनलाइन खालामनाय अनलाइन दे बनाय गोथाव संदे कारिगर गोथाव सं रुनासो सङो न संनाया मोदोमदों मोदोमदों नै मोदोमदो गोथाव ना गोथाव मोदोमदों आयौ अमा बेदर एकदम गाहामालाय रखम मोनामदों एकदम बेदरखौ नुब्लानो माने गोजा जारौ नुरायदो नै दे सं गोथावै सं दै मोदोमपुरु मोनामदों फुलथाजानि न'आवनो बिसोर बेखौ मावबायदों साखिखौबो मालाया फोजोबनो हायाखै आं गोदानखौ लायना मालाय जोंजो गारबाय मन्त्र माथि सखियाव जय नङा फिथा सावो आजिखालि माने हौवा मानसिफोरखौ ना केन्सेल खालामनांगौ हिनजावफ्रानो कारिगर जानांगौ नंगौ नोंसोरबो बिहामजो लाबा जोंखौनो लेक दं दाउ दाननोबो ना दाननोबो सब लेक जागोन आजिखालि এইটা মানে এরকম আঁকে কিলা বাংলা मबे मैगंखौ संब्ला मा डिजाइननि गाननांगौ बेखौबो अमा दाननोबो जोंखौ लिं बयलार दाननोबो लिं ना दाननोबो लिं दाननायब्ला हाफ पेन्ट गाननांगोन जागोन मोनसे डिजाइन गोनां आरो खाम परिबर्तननि परिबर्तन आरो बिथिं जागोन जे माबा खाम संनाया माबा जिसनि पेन्ट गाननांगौ माबाखौ लाबो पुरिखौ लाबो जिन्स मामुआ एसे अन्थाव जारौबो लोंलायो संग्रो न संखांबा उनाव होगोन ना बे जाहा मामुआ बिदिनोहाय हाबानि
बिफाया बेसे मोजां जारौनि खाथियाव गोथावना रायजोफोरनो पुरि मैगं संनाय जाखांबाय जागासिनो ओमफ्राय दा गासैबो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा रायजोफोर ओमफ्राय दिनै एसेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो